ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय साफ्रोमनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ बावहरनाय थाबाय। थारैनो जों मा खालामगोन जुदि जोंनि गेजेराव एबा जोंनि खाथियाव बेबायदि गिथाव बाथाव जाथाय जायोब्ला, जों गिनानै खारगोन ना जों गिनानै जों उन्दुसोना थागोन? दिनै जों बे जाथायखौ नुनो मोनदोंमोन मोनसे गिर्जानि गेजेरजों। बे जाथाया थारैनो सैथो। बे जादों भारतनि मोनसे गिर्जा न'आव जादोंमोन। बे जाथाय जानायनि जायगानि मानसिफ्रा बे जाथायखौ नुनानै गिखांदोंमोन आरो सानदोंमोन, बे माबोरै जानो हाखो, जेब्ला गिर्जाया मोजां मोजां जाफुबाय थानाय समावनो गासै मोजाङै इसोरखौ खुलुमनाय, सिबिनाय, मेथाइ खननायफ्राबो, इसोरखौ आर'ज गाबनायाबो जागासिनो थानाय समावनो माबा मोनसे गिदिर गोग्लैनाय सब्द एबा रावखौ खोनानो मोनदोंमोन। बेखौ नुनानै मानसिफोरनि गेजेराव दावराव जाबाय। सोरनिबा बुंनाया आलादा आरो सोरनिबा बुंनाया आलादा। नाथाय सासे मानसिनि बुंनाया ओरैबायदि बाथ्रा, जाय बेयाव थानाय गासैबो मानसिफोरनि थाखाय बे बाथ्राया बावनो हायै जाबाय। बे दिना, बै समा, बेयाव थानाय मानसिफ्रा बे मानसिनि बाथ्राफोरखौ खोनानानै, जायफ्रा गिनानै ओंखारदोंमोन, संखिजादोंमोन, बिथांमोननि गिनायाबो गोमालांफिनबाय आरो फोथायनायाव आवगायफिनो, इसोरनि थिं गोसो गाबफिननानै फोथायनानै, फोथायनायजों बिसोरो आर'ज खालामनो हमबाय। बे जाथाया जादोंमोन मोनसे फिसा हारिनि, बे भारतनि गेजेरावनो जादोंमोन। बे जायगायाव इसोरखौ फोथायनाया बारा गैयामोन। बे दिना गोथार देवबारमोन आरो बे दिनाव गिर्जायाव मानसिफ्रा बयबो जमा जादोंमोन। गिर्जा जेब्ला जाफुबाय थानाय समावनो बिसोरो मोनसे गिथाव बाथाव साउन्ड खोनानो मोनो। फादाराबो जेब्ला बियो गिर्जा खालामबाय थादोंमोन आरो बे गोथार बोलिखौ बावदोंमोन, बे समावनो नैबे बबेबा शब्दआ बिसोरनि खोमायाव रिंखांफैदोंमोन। रावबो सानाखैमोनदि दसे उनावनो माबा मोनसे जाथाय जागोन आरो बे जाथाया मानसिफोरनि फोथायनाय इसोरनि सायाव बेखौ नुजागोन होननानै बिसोर मालाबाबो सानाखैमोन। जेब्ला गिर्जाया जाबाय थानाय बिनि गेजेरावनो रावबो सानाखैमोनदि जाय गोथार बिदिनि सायाव मोनसे इन्जुराव गोथार क्रुसखौ आलायना दोनदोंमोन, गोबां बोसोरनि सिगांनो बे वालाव बे क्रुसखौ आलायना दोननाय जादोंमोन आरो बे बै गोथार बिन्दोनि क्रुसनि बै गोजौआव थानाय वाला बोरैबा गावनो हमबाय आरो बे वाल एबा इन्जुरा गावनाय उनावनो आरोबाव जाय गोथार बे क्रुसआ गोग्लैनानै साउन्ड जाबाय। जेब्ला बे क्रुसआ इन्जुरनिफ्राय गोग्लैयो आरो बियो बायनो हमो आरो बे बायनायनि सायाव मोनसे गिथावना बे नुथायखौ नुनानै बेयाव थानाय गासै फोथायारिफोरनि गोसोफ्रा गिनाय मोनबाय। बे मा जाथाय जाखो? जाय इसोरनि बोर मोननाय, ब्लेसिं मोननाय बे क्रुसानो वालनिफ्राय आरो वाला गावनानै आरो बे क्रुसाबो गोग्लैबाय। बे जाथायखौ नुनानै मानसिफ्रा मा सानखो? मानि थाखाय बे जाथाया जानो मोनखो? बिसोरनि गोसोआव गोबांथार सोंलु सिखारबाय। मानसिफ्रा बे क्रुसखौ नायो आरो फादारखौबो बिसोर नायनो हमो। फादारा बे क्रुस गोलैनायनि सायाव मा बिजिरगोन, जोंनो मा फोरमायगोन, बेनि थार ओंथिया मा जाखो, बेनि बाथ्राखौ बिसोर बुजिनो हायैलाय गोबां फोथायारिफ्रा बे क्रुस आरो फादारनि सायाव बिसोर नायहाबदोंमोन। बिदिनिफ्राय जाय दौरिया बियो दान्दिसे उनाव बिनि गोसोआवबो मोनसे साननाय आरो गोथौ बाथ्राखौ बिनि जिउआव इसोरा थानानै बिथांमोननि गिनायखौ गिगा होनो थाखाय, बिथांमोननि फोथायारिफोरनि साननायखौ, लोरबां फोथायनायफोरखौ गोग्गोम खालामनो थाखाय। आरो बिथांमोननि गिनानै गोजानाव थानायखौ लाबोफिननो थाखाय इसोरा बिनि जिउआव थानानै बे क्रुसनि गोग्लैनायनि सोमोन्दै आरो बे क्रुसा बायनायनि सोमोन्दै बियो मोजाङैनो बेखेवना खोन्थाबाय। आरो फोथायनायनि गेजेरजों फादारा बे बुंनो हमबाय, जानो हागौ बे मोनसे गोथार क्रुसा बे वालनिफ्राय गोग्लैनानै थेर बेथेर जाबाय, नाथाय जोंनि सिङाव थानाय इसोरनि फोथायनाय आरो इसोरनि बे गोथार क्रुसा मालाबाबो दा बायथों। अनजाग्रा फोथायारिफोर, आं सासे दौरि जानानै दिनै आं नोंथांमोननो नैबे क्रुस गोग्लैनाय आरो बायनायनि सोमोन्दै आं नोंथांमोननि फोथायनायखौ गोग्गोम खालामनो इसोरा आंखौ बिथोन होदों। आरो बे दौरिया बेखेवनो हमबावबाय, जाय जिसु ख्रिस्टखौ सानसे समाव बिनि सेलाफ्रा मोनसे गोथार न'खौ फोरमायदोंमोन, जाय गोबां बोसोरजों लुखांजानाय बे गोथार न'आ। आरो बेखौ फोरबुआ बेखेवनानै खोन्थादोंमोन, जाय न'खौ गोबां बोसोरनि उनाव लुखांनाय जादों, जाय अन्थाइजों मार्बलजों लुनाय बे न'आ जेरै गोगोम, नाथाय सानसे समाव बे अन्थाइजों मार्बलजों लुजानाय बे न'आ अन्थाइ थाइसेबो थानाय नङा, गासैबो गोग्लैजोबगोन। फोरबुनि बे बुंनाय बाथ्राया बेखौनो फोरमायदोंदि मानोना जोबनाय मुगायाव गोबां मानसिफोरनि फोथायनाया बेबायदिनो गासैबो बे अन्थाइजों लुजानाया जोंनि मोनसे फोथायनायमोन। बे अन्थाइजों लुजानाय जोंनि मैखुननि फोथायनाय गिर्जा न'आ बे फोथायनायफ्रा सानसे समाव गासैबो थेर बेथेर जाजोबगोन। बेबायदिनो जोबनाय बोथोरखौ लानानै बेजों फोरमायदों, मानोना जाय बोर मोननाय बे क्रुसा दौरिनि आखाइजों बोर मोननाय बे क्रुसा दिनै वालनिफ्राय गोलैना मानो थेर बेथेर जाखो? बै समाव जाय फोरबु जिसु ख्रिस्ट'खौ बिनि मोदोमखौ गोबांथार सुबुंफोरनि फोथायनायफोरा गैयिलाय सुबुं हारिखौ बायख'नो थाखाय जेरै इसोरा गावनि सासेल' फिसा जिसुखौ बे हादोराव हरदोंमोन, नाथाय दिनै बे अनसुला फोरबु जिसुखौबो सिनायनो रोङियाव पापजों गादि लानानै दिनै सुबुं हारिफोरनि पापनि थाखायनो दिनै बिनि मोदोमखौ थेर बेथेर खालामबाय, साबोजों बुदों, सिखाव बायदि बेखौ थै रानारिनि क्रुसआव होनानै बेखौ गोबांथार बेखौ साजा होबाय, बुथारबाय आरो बिनि मोदोमखौ थेर बेथेर खालामबाय। बेबायदिनो दिनै बोर मोननाय बै इन्जुराव आलायजानाय गोथार क्रुसआ दिनै बे गोग्लैनाय थेर बेथेर जानाय, बेजों बेखौ मिथिहोदों सुबुंनि फोथायनायाबो बेबायदिनो बे गोथार बोर मोननाय क्रुसआ दिनै गोग्लैनाय थेर बेथेर जानाय माने फोरबु जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनि फोथायनाय, जोंनि अननाय, जोंनि खुलुमनाय गैयैखौ मोननानै बे गोबां दुखु मोनदों। बिनि मोदोम आरो बिनि जिउखौ जेरै थेर बेथेर खालामदों, बेबायदिनो सुबुं हारिफोरनि फोथायनायाबो जेरै फोरबु जिसु ख्रिस्ट'खौ दासिमबो थेर बेथेर खालामगासिनो दं। बेनिखायनो दौरि आरोबाव फोरमायदों, जेरै जाय बायनाय बे मुसुखानि बायनाय दिनै बे थेर बेथेर जानायखौ जों खनखांनानै जेरै जमा खालामबाय, बेबायदिनो जोंनि फोथायनायखौबो जोङो फै अनजागाफोर जोंनि बायनाय बे गोसोनि मन्दिरखौ, गोसोनि बायनाय फोथायनाय बे क्रुसखौ जोङो फोथायनायजों, अननायजों, गोथारै जिउ दानायजों खनथुमनानै जों ज' दोननो। अब्ला दौरिया अब्ला बे मोजां बाथ्राखौ बुंनानै गोबां फोथायारिफोरनि गोसोखौ गोग्गोम खालामदोंमोन। बेयाव मोनसे इसोरनि नायनो गोनां एबा सोलोंनो गोनां जोंनि फोथायनाया बेसे बोलोगोरा बेखौ मिथिनो थाखाय इसोरा दिनै बे क्रुसखौ दिनै बे हायाव खोख्लैनानै थेर बेथेर खालामनाया जोंनि फोथायनाया बेसेबां बोलो। बेनिखायनो बे फादारनि बुंनायजों आरो बेहाय थानाय गासै फोथायारिफोरनि फोथायनाया लोरबां जानाया गोख्रों जानो हमदों आरो बिसोरो गिनायफोरनिफ्राय गोजानाव थानानै आरो फोरबोनि खाथियाव फैनानै दिनै बिसोरो फोथायनायाव आवगायफिननो हमदों। जाय फादारनि बाथ्राफोरखौ खोनानानै गिनानै थानाय आरो बे फादारनि बाथ्राखौ मोनदांनानै बिसोरो जाय जानो हागौ जोंनि न'खरफ्रावबो मालाबा जिसुनि बे क्रुसफ्रा गोग्लैनानै थेर बेथेर जायोब्ला जोंनि जिउआवबो साननाय जायो, मा जागोन, आंनि न'खराव माबा मोनसे गिथाव बाथाव जाथाय जासिगोन नामा, सोरनिबा न'खराव क्रसफोर, सोरनिबा न'खराव आइमारिनि मुसुखाफोर, माबा मोनसे बोर मोननाय बे इसोरनि होनाय आगजुफ्रा गोग्लैयोब्ला थेर बेथेर जायोब्ला जों साफ्रोमबो गिनाय फैयो। संखिनाय फैयो। आरो बेनिखायनो बे गासैबो थेर बेथेर जानाय क्रुस एबा मुसुखाफोरखौ जों इसोरनि बोर मोननायखौ जोङो खनथुमनानै ज' खालामनानै जों दोननानै आवथायनि थाखाय जोंखौ दौरिया थोनो। बेनिखायनो अनजायगाफोर, दिनै बे जोंखौ फोथायनायाव जोंखौ खौसेथि एबा जोंनि फोथायनाय बिनाय गोसो मैखना ज' जानो थिनदों। बे दिननिफ्रायनो बै समाव गिर्जायाव जे गिथाव बाथाव जाथाय बे क्रुस गोलैनायखौ नुनानै गिनानै गोजानाव थानाय बिसोरनि गोसोफ्रा गोग्गोम जाफिननो हमदों दौरिनि बे बाथ्रा बुंनायजों। मानोना जोंनि फोथायनाया लोरबां जाबाय, जोंनि फोथायनाया फोरबोखौ थेर बेथेर खालामबाय, जोंनि इसोरखौ अननो रोङै सिबिनो रोङैजोंनो दिनै जों फोरबोखौ दिनैसिम जों बेबायदि थेर बेथेर खालामबाय। जिसुआ जेरै गावनि सेलाफोरनि सिगाङाव बुङामोन बादि, जेरै बे अन्थाइनि लुनाय बे गोबाव बोसोरजों लुखांजानाय बे न'आ सानसे अन्थाइ थाइसेबो थानाय नङा, गोग्लैजोबगोन। मानोना बे जोबनाय बोथोराव गासैबो मानसिफोरनि फोथायनाय बिनाया गासैबो गोग्लैजोबनाय, फाबाव गादि लानाय गासैबो धोरोमनि खामानि मावग्राफ्राबो गोग्लैजोबगोन, फोथायनायफ्रा गोग्लैजोबगोन। बेखौ लाना फोरमायदों। बेखायनो जोंखौ बेबायदिनो बे गोगोम जाफिनो फोथायनो आवगायफिननो थाखाय बे क्रुस गोलैनायनि गेजेरजों मोजां बाथ्राखौ बेखेवनानै बाहाय थानाय गासै गेजेरफोरखौ फोरमायदों आरो जोंखौबो जेरै खावलायदों। बेनिखायनो अनजागाफोर फै जोंबो फोथायनायाव आवगायलांनि आरो जोंनि बे क्रुसखौ गोसो मैखुनाव गोग्गोम खालामनानै बे जोंनि मैखुना मोनसे वाल, जोंनि बे मैखुना मोनसे इन्जुर आरो जिसुनि क्रुसआ जोंनि इन्जुर, गोसोनि इन्जुराव अरायसम थेर बेथेर जायाजासेनो फोथायनायजों जों गोग्गोम खालामनानै बे इन्जुराव जों जिसु ख्रिस्टनि क्रुसखौ आलायना दोननि। अनजागा लोगोफोर, जों बे सावगारिनिफ्राय जों जिउआव मा सोलोंखो? जाय गोबां सोमोनांनायजों बिसोरो बै समाव बे जाथायखौ नुनानै हसिखावदोंमोन। नाथाय जोंनि बे दौरिनि मोजां फोरोंनायफ्रा जोंखौ जिउआव बोलो होदों। मानोना बिसोरो गोबां फोथायनायजों जिउआव बोलो मोनफिनदों आरो जोंनि जाय अनसुला दौरिया गासै फोथायारिफोरखौ लोरबां जानायनिफ्राय, गिनायनिफ्राय, संखिनायनिफ्राय गोजानाव थानानै जोङो जुदि फोरबोनियाव थार फोथायनायजों आगान सुरोब्ला जोंनि मैखुना अरायसम गोगोम जानो थाखाय बे जेब्लाबो खावलायदों। आरो फोथायनाय बिनाय खौसेथियाव जेब्ला जों आगान सुरो अब्लानो जोंनि जिउआव बोलो फैयो। अनजागा लोगोफोर, दिनै बे थानाय गासै गिर्जारि फोथायारिफ्रा दौरिजों लोगोसे गोगोम फोथायनायजों, मानोना बिसोरनि गासै गिनायफ्राबो गोजान जानो हमबाय आरो बिफा इसोरनियाव बिसोरो नायदावबाय आरो जाय दौरिया बे क्रुसआव गोग्लैनाय थेर बेथेर जानायखौ बे खनथुमदों। आरो बे खनथुमनायनि गुबै ओंथिया जों आगोलावनो फोरमायखाबाय। मानोना जोंनि न'आव थानाय गोथार दौरिनि आखाइजों बोर मोननाय जाय क्रुसफोर, आइ मारियामनि सावगारिफोर, सोरबा गोथारफोरनि मुसुखाफोर, बेखौ जों मालाबा बायदिसिना मिथिंगानि जाथायाव एबा माबा अलखदाव गोग्लैना हायाव थेर बेथेर जायोब्ला जोंबो बे दौरि बायदि खनथुमनानै आरो बेबायदिनो जोंनि गासै मोजांथार बे फोथायनायखौ ज' दोनथुमनो थाखाय जोंखौ खावलायदों। अनदागाफोर, जाय दौरिया जानो हागौ बे गोग्लैनाय क्रुसखौ बियो खनखांनायजों जानांगौ बे दौरिया गोबां सुबुंफोरनि गेजेराव बेबो सिगाङाव गिनाय फैदोंमोन, गोबां साननाय फैदोंमोन। नाथाय इसोरनि जिउआ बेनाव थानानै बे गासैबो गिनाय, बे गासै लोरबांथिखौ गोजान खालामनानै गोथार जिउनि बोलोजों दौरिया बे गोगोम फोथायनायजों आगान सुरदों। अनदाग्रा गासै फोथायारि आइ आफा बिब' बिनानावफोर, बेनिखायनो बे दौरिया जोंखौ गले गले बुंदों, गासै फोथायनायनिफ्राय जोङो उनफिननो नाङा।